जों मन्त्रि सभानि नखना नांसिनाय ताङै नंखना नांसिनाय नों बागि हिनगाब्ला आइपिएफ दिनो टिप्रालेन मेखाय नों आरो अ सरकार ताखाने तं नखर फायदि आंबो बासन दिखा मिनिस्टार रगबो बासन दिखा महाराजा बरि खाबले नों त्रिपाठिक चुक्ति खालायखा दिल्लीयाव थाङो त्रिपाठिक चुक्ति खायखा लैंड राइट्स नि कक सिजाक दंगो पलिटिकल पावर नि कक सिजाक दंगो एक बছर थाखा जों मांखा माया लास्ट एडिशन यागो पावर इनानि बागै 125 एमेंडमेंट बिल संसद तिसाव एडिशन जागो क्षमतारिनानि बागै चाइतकमानि आबो तिनि संसद तिसा जागि विलेज कमिटी निर्वाचन जों सानका विरोधी दल दंगै नरं निजिनो नुखना विधानसभाव आं टेबुल साका कसावै स्पीकर न आइ खाइमेन नरं नुखना कैब खाइया आबो बिसि इलेक्शन नंलिया दुईटा काउंसिल अनिमेश देबबर्मा बा चित्तरंजन देबबर्मा याकारे रिमानि सीट दुईटा ना बेकेट न इलेक्शन खाइनान कक बाय इलेक्शन खाइदि आबो खाइजाया बीएससी चेयरमैन रेडी 13 जना चिनि तंगो MLA 2 जना मिनिस्टार बा देखा 11 जना बीएससी चेयरमैन बरि माया नंगर बीएससी चेयरमैन मंगै चिनि बेनिफिशियारि मुंबो ठीक खाइमे लास्ट खाइ गुमती डिस्ट्रिक्ट नि खरसा डीएम न पइन्दसे जों नर्मालिया ओ सिकांगो जिरायनायाव डेपुटेशन दिखा डेपुटेशन निमानि वो आ ऑफिसर न एसडीएम आसुगै तंगो शांतिलाल चाकमा चिनी MLA रक थेके सुरका EM थेके जोंनि काउन्सिल चेयरमैन रक जतन दङ आरो याफोरै फकाय शांतिरंजन चाकमा सापो अ मेमोरेन्डाम यासा गया अब आनि जुनियर यासा गन जुनियर न यासा खाबले आं सबि सब बुबा गारने रि रहका नायदि बसक अपमान दिखा तारपरे नरं न सासिदि जों सरकाराव तंनायदा तंया तंनायदा सुतरां ताकुर सरकारनि एकटा पार्ट उंगै तंगै लासि मुंसाइ तंसा आबसे तंया काहाम किन्तु आंसे तंया हिन सापानो खरसा मिनिस्टार रखाय तंना मसुं जागो तांगै बसकांगो एस्कट उकलगो एस्कट एसि गारि